दायो दिनै फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आं दायो ददगां जानो फैदों नै जोंनि माने गामि खाथियाव आरोना एकदमबारे जोंनि गामि खाथियावनो माने जोंबो माने मिसिं गामियाव थाखानाय नालाय ओंखायनो माने मिसिंफोरजोंहाय जोङो माखासे रिलेसनाव थाखायोथ' ओंखायनो आरो बे जाहैबाय माने जोंनि गामि खाथिनिनोखा आरोबाव माने आंखौ माने इनभाइट खालामखादों नालाय जोंखौहाय ओंखायनो आं फुङाव फैबाय आङो दायो बेयाव मोनसे भिडिअ एसे खालामखांनानै आङो माने मोनसे जायगायाव थांगोन आरोखि नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो आङो दायो माखासे माने दिन्थिलांनो नाजानोसै दायो माने माखासे जादोंना जायाखैथाय आं बेखौथ' मिथिला थेवबाबो आं माने दिन्थिलांनायखौ आं नाजानोसै आरोखि नैबे सथुखौ लाफादों आङो बे सथुखौ बे खिन्थु सेट्रिसो दै शर्मा बे खिन्थु बामोन मानसि बे खिन्थु अमा जागोन जाया आं बेखौ मिथिया थेवबाबो आं बेखौ लाफाबाय हा अमाबो जाया बेदरबो जाया बर'बो रोंबावोसो नै मानसिया जुमायबो लोङा लोंलांगोनलै दिनै नङाबा जानाय नङा बे जाहैबाय नै ददगां 7/03/2025 दलुं माने जाहैबाय भिलेज ताराजान सांगिया ना बेयाव सोर सोरनि नाम होदोंथाय बेखौथ' मिथिलाङो इन्दिसर मरां जा बिथांनि दिनैहाय बार्थडे दै बेखौ आं मोजाङै दिन्थिलांसै फार्स्ट आं हाबजेनबाय नै बेवहाय बेफोरबायदि होना दोनदों आरोखि नुदों दा बिसोरनि माखासे नेमफोरखौथ' आं मिथिया जाहैबाय माने सानैखा नामा दुजনৰ नेকি আজি ददगां এইটো কোন হয় মা নেকি ইলাবতী তাৰ মায়ে হয় ন তাৰপাছত সেইটো পুতেক এইটো পুতেকটো কিমান ডাঙৰ না সৰু না কিমান চবকে ডাঙৰ কেইজন আছিলে ইহঁতৰ যেনিবা ল'ৰা ছোৱালী পাঁচজনত ল'ৰা দুইজন তাৰপাছত সেইটো লাষ্টৰ ন বিয়া পাতিছিল নাহি ন বিয়া পাতিলে আৰু বৰি ওলালে ঠিক আছে আং দাই হাবগোনসै কি লৈছে ভাই গাখীৰ হয় নেকি ক'ৰ পাইছে ইয়াতে আপোনালোকে ক'ৰ হয় ইগাংচাপুৰী কোন চাইডে আফেল ইচালে বাকুদে ওয়াও কি হয় আপোনাৰ মামা আচ্ছা दासो माने स्टार्टिं आरो नैबेयाव माने सोब नुदों दा बे जाहैबाय बे कफि बिलाइजों बानायो ना बिसोर जानाय लोंनायफोरा आं दायो ओरै खिन्थिलांसै बेबो जाहैबाय कफि बिलाइ माने दायो आं थांगोनसै नङा होमबा ओरैजा खिन्थिनो माखासे नेमफोरखौथ' आं मिथिला थेवब्लाबो दायो थांसै आरोना बेयावहाय नै बियो मा केबिन रुम ना मा रुमथ' बेखौथ' मिथिला आङो ओरैजाय नै बेयाव माने जानाय लोंनाया स्टार्ट जाबाय ओरैजाय ना नै बिसोरो एक्सुवेलि माथ' आं बेखौ मिथिला थेवब्लाबो एसे खिन्थिनोसै आं नै जानाय लोंनाया स्टार्ट जाबाय अक' दुइ কি খাইছে আদিন খাইছে আপনার ঘর কত বেবেজিয়া আচ্ছা আপনার কি হয় ইয়াত জঙাই আচ্ছা আহি কেনেকুৱা লাগিছে কচোন কিমান টাইম হল আপনি ইয়াত আহা একবার দুইবার আজি ফার্স্ট টাইম আইছে না হেল্ল' আইয় Aidung ai noka dolung oyan bokka bebejia oyang ai aidung ai noka aidung okko tudung nolong apo tudung ai ang to mising bara rengla jahaibe nalai namaskar deta apnak to mane sina jana howa nai borgaon apnar kiba relation Ego magbo. আজি মানে আহা কেইদিন মান আজি ফার্স্ট টাইম না আৰু আগে পিছে কিতাবা আহিছিলে জানো কালি ফার্স্ট টাইম আৰু এই গুটেই জায়গাটো পাহাৰ লৈকে গৈছালগে কেনেকা লাগিলে আমাৰ ইয়াত আহি ভাল লাগিলে মনটো ইয়াতে আছে আৰু নহয় ঠিক আছে এফালেতো মইও চিনা জানা হোৱা নাই মই সবকে মানে চিনাকি নকৰো আৰু ন এৰজাই যাহিবাই বে যাহিবে জানা মেন পুৰোহিত জানাগো নামাথাই পুৰোহিত ন নমস্কাৰ এটো আপোনাৰ কি বুলি কয় এটো আমাৰ আচ্ছা আচ্ছা এটো কি লগত বনা হৈছে আপোনালোকৰ আৰু এটো মাটি লগত বনাইছে ন আচ্ছা আমাৰ এই বন্তি উটা আচ্ছা আপুনি মিচিং আই আচ্ছা আপোনাক কি বুলি কোৱা হয় আচ্ছা আচ্ছা আপোনাৰ মানে এনেকা আচ্ছা এনেকা ন এনেকাটো মই ইমানখিনিটো হেৰিটো নাজানো ओरजाय माने नैबे जाहैबाय साइ मदनि माखासे नै बे जादों ना माने बेनोहाय माने दान होदों जानांगौ ना जेन खवाथ' आराम होबो आरो न এতিয়া माने सरि ओरजाय माने बिथांमोननो दहाय माने गोथैनो बावदों जानांगौ बियो ओमफ्राय नैबेबो जाहैबाय
बिसोरनि माने लेखा बियो माने पुरनफोर जानांगौ आरोना नैबे जाहैबाय जाय बिथांमोनहा दिनै जाय सारादु खुंदों ना ददगां खुंदों बिथांमोननो बेखौहाय बावदों जाहैबाय बिनि उनाव बे जा पुरहिता बावबाय बावखांनायनि उनाव जों माने गासिबो जानाय लोंनायखौ जासिगोन आरोखि आङो जेनफाय खिन्थिनोसै नैबेहाय खुलुमबाय दिनै जाहैबाय दिनै सोरनि बस मोनलाय सोरनि बस आइनि ओमफ्राय बै सासेया नोंनि फंबायना बिदा आदानि नोंनिख्रुइ गिदिर ना गिदिर गथ' गथाय दंना गैया बेहा दङ बिनि फिसा बिनि बिफामोन आरो आच्छा फंबाय आच्छा ओमफ्राय नोंस्रा दिनै माबेसे अमा बुथारदों अमाया माबेसे माब्रै आच्छा मिसिङाव माने बे बर' रोंगौदै मानसिया बिसोर जाहैबाय माने बिदा फंबायनि फिसा गासिबो बिदा फंबायफोर आं गासिबो सिनायथि होला दा आं ओरै फारसे थांसै आरोना होमबा नोंसोर बिदि खानाय सिनो बिफा थैबा खानाय सिननांगौ ना सुलि गाथिबो लायो न' ठीक আছে मा जाहैबाय गासिबो फरियाला बेयाव बे बिथांमोननो मान बावनायखौहाय मा जाहैबाय पुरहितनो आरोबाव बिथांमोना मान बावसिन आरोना मान बावनायजों लोगोसे मा नेम दं बेयो गासिबो बेयावनो फरियाला ज' थानानै खुलुम नागिरदों माने माबायदि मान बावनायफ्राय आं बेखौथ' मिथिला थेवबाबो नै आं दायो एसे खिन्थि बै जा पुरहिता माबा मोनसे बुंसिन आरोखि बेखौ आं एसे मोजां खिन्थिलांसै बिसोर जाहैबाय गासिबो न'नि फरियाल दै ओमफ्राय नैबे जाहैबाय पुरहित হাই জগৎজননী হাই বঙ্গবতী হাই আমার নাই তাই বঙ্গবতী হাই জগৎজননী হাই নবনী হাই নয় গায়ে লাই কবলে কেমালে কামৰ পৰা আম পাতি হন সাথী ৰকো চলি থাকিব দাপত চলি থাকিব মই গত পাতে ইখৰ পাতে গান লগে এই তৰে জানৰ পৰিয়াল ৰাখি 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 আৰু অমাছো ৰাখি ৰাখিবৰ কাৰণে ভাৰতৰ মনৰ কামনা পূৰণ কৰি দিয়ক বা বন্ধ आं ओरैजाय दायो थांसै बिसोरो मा बानायदों बेखौ बिसोर खिन्थिसै नङा होमबा नैबेयावहाय पुरान आपिं ना पुरान आपिं नैयाव बिदि रुदों नै डाइरेक्ट माने बिलाइजों रुखायो बिथांमोना बेयाव थननानै आरोना बेखौ अलप दाङि रासो কি বস্তু ইয়াৰ মালিকটো কোন হয় ইয়াৰ ইঞ্জিনিয়াৰটো কোন হয় চাচোন চা ইমান ডাঙৰ এইটো এতিয়া খাব পৰা হৈছে নহয় নাই হৈছেগে दै आङो दायो बेखौ टेस्टिं खालामो नै इसना माने बिदि गिदिर रुनानैसो रानो माने बेखौ जाहैबाय माने पुरहितनो होगोन जाहैबाय आं माने बेखौ दायो मोनसे टेस्टिं खालामगोन दै ओमफ्राय ओरैजाय नैबेखौहाय मा खालामो नैबेखौ मा जाब्रा होनो एटु কি जाब्रा बोले কয় एटु অম্বে হ্যাঁ গাহৰি দানা কি बोले কয় एटु কি পাত एटु एटु কি কয় মিसिङত অম্বে আৰু এইটো তাকুক बाबबारे बे जाहैबाय अम्बे जाहैबाय ओमफ्राय नैबे जों दुमब्रु बिलाइ होनो ना दुमब्रु बिलाइबो दं बेयावहाय मा बिलाइ दं बेखौ मिथिया आरोना नै बेबायदि आरोना माने मा जाहैबाय बेजों सङोबा माखासे मेजेम मुजाफोरा रानो आरोखि मोजां जायो माने जानो आच्छा आं दायो नैखौ मोनसे टेस्टिं खालामसै आंनो होबाय नै माने एक्चुअलि गुदुं जानांगौ बियो थेवब्लाबो आङो बेखौ मिथिया आं थेवबा बेसे जानाय नायनो खोन्थानो दै नोंथांमोननो नुदोंना नै नुदों दै गुदुंलै बरिया मोनदों माने बियो आं बेखौ माने जानायबाय बेफोर माने गिदिर होयो आरोना बिथांमोना ओमफ्राय दायो आं ओरैजाय खानाय सिननायखौबो एसे खिन्थानोसै नङा होमबा ओमफ्राय ओरैजाय माखासे संनाय खावनायखौबो आरोबाव आं दाहाय एसे खिन्थाबावनोसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो दा आं नैबे जानायखौ आं दायो जागोनसै गोथाव जादों आं बेखौ लाबाय थांसै नैबे जाहैबाय खाना सिननाय ना गौतम তোমাৰ হয় কি মোৰ কিবা
বটা বটা হয় বটা আচ্ছা বটা হলে তুমিও চুলি কাটিব লাগে ন কাটিব লাগে ओरैजाय माने खानाय सिनदाखौ आङो खिन्थिला जाहैबाय बे मानसिया एसे आं खिन्थिला दाहाय ओरैजाय थांसै आङो संग्राखौ एसे खिन्थिनोसै आच्छा आं दाहाय बेयाव खिन्थिगोन दै नुबायना बिथांमोना जाहैबाय नै जौ सरग्राया आं दाहाय बेखौ माने ओरैजाय गाखोनानै आं दाहाय नायगोन ना इफाले उठिब লাগিব जौ संग्राखौहाय मायदि बानायदों नुदों नै बिथांमोना माने जौ सरग्रानि मालिक কি আপোনালোকৰ ইয়াৰ নেকি দায়িত্ব वाव মইতো লাষ্টত দেখাই দিম দেই ৰব উদুনাनै गिदिर बानायखादों माने बिथांमोना आं दाहाय बैनिफ्राय गाखोनानै ओरैजाय हाबनानै खिन्थिगोन बारु आं दाहाय थांगोरनि ओरैजाय संग्राफोरखौ एसे खिन्थिनोसै ओरैजाय हा ओंखामफोरा नै बेयाव रेडि जाखाबाय नुदों दा ओमफ्राय ओरैजाय संग्राफोरखौ एसे खिन्थिबावनोसै आङो थांनानै नै माने थनखाबायबो माखासे थनखांनायनि उनावहाय माखासे बेफोरबायदिबो दोनखाबाय बिनि उनावहाय नै बिसोर जाहैबाय लाहार फाहार ओंख्रिया गासिबो जाखाजोब्बाय आरो ना नै एटु साउन्ड एटु কি बुस्थु नै नायाबो माने गथा गथाखा बिसना माने जोंना दानसयो ना हेवतो माने काटा काटि नकरे डाइरेक्ट गुटागे दिए अकल पादरे दिबो न आच्छा नुदों दा नै नाया माने जेसेबां एवदों ना अब्बाफ्रा माने थुक्रा थुक्रा हासयो किन्तु बेयाव थुक्रा थुक्रा हासनाय नुवाखै माने डाइरेक्ट गथायैनो होदों आरोखि नायाबो जाहैबाय बे लकेल ना लकेलै आसे न संनायफ्रा जाबायानोसै ओमफ्राय दायो ओरैजाय मा संदों बेखौथ' आं मिथिला थेवबाबो खिन्थिबाय ओरैजायहाय लाब्रा संदों ओमफ्राय ओरैजाय अमा बेदर साइटा खतम कमप्लिट वाव दहा न तराजा साइनिया गामर आमार एतो केरात मोरां मोरांर दहाकास तार লৈকে আপোনালোকক বঢ়িয়াকে আমাৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আচ্ছা আৰু সমূহ ৰাইজলৈকে আমাৰ নিমন্ত্ৰণ কৰা আছে আজিলৈকে এই দহাকাছত আপোনালোকক জনাইছো যে সকলোৱে আজি এই দহাকাছত আহিবলৈ আমি নিমন্ত্ৰণ জনাইছো অনুৰোধ জনাইছো ন ঠিক আছে ओमफ्राय ओरैजाय आं सोंनोसै ओरैजाय কি মাংস লগত কি ভাত খোৱা নাই মাংসটো কেলে খোৱা নাই নিৰামিষ এইটো মোৰটো খাবি না এইটো খা এইটো মোক ডাঙৰকৈ দিলে ইফালে কি নিৰামিষ নিৰামিষ হত মিচিং মানুহবিলাকে নিৰামিষ হ'ব লাগে এইটো মাছ লৈছে দেখোন অ মাংস নাখায় কেলে কেতিয়াবা নাখায় নাখায় না মানুহটো গালি দিয়ে নেকি মাংস খালে গালি দিয়ে নেকি দিয়ে না এইটো কি বস্তু আপুং আপুং খালে মানুহজনী গালি মানুহটো গালি নিদিয়ে নেকি মাংস খালে গালি দিয়ে তেতিয়াহ'লে কেলে নাখায় মাংস অ খাব নোৱাৰে আচ্ছা এনেকুৱা আহে ন आं जाय मिथिबाय ना माखासे सोरजोंबा रायलायनानै जमायनिबो खालामबाय ओमफ्राय नै आंना बेदरा दङ नुदों दा आङो बेखौनो दिनैहाय खिन्थिबाय ददगाङाव बिथांमोनाबो माखासे नेम निथि दङ बेखौबो आं नोंथांमोननो मोजां खिन्थिबाय आं दायो नै बेवहाय जौ सरनायखौ एसे खिन्थिसै गोजौआव थांनाय नङा होमबा बिथांमोना माने जौ सरनायखौ गोजोम माने गिदिर बानायखाथारदों आरोखि बिथांमोना माने जोंनि जायगायावनो थानाय नालाय जोंजोंनो मिलायनानै थायो बिथांमोना फ्राय मानसियानो माने मिरिबो रोंगौ माने बर' रोंगौ आरो ना आंबो इसिबां बर'खौ आंथ' इसिबां मिसिंखौ रोङा थेवब्लाबो माने आं एसे जा आखियाव हायो बेखौ एसे बुजियो आरोखि ओरैजा सिङाव आं हाबनि दायो बिथांमोना मा नेम दङथाय बर' भितर नै ओरैजाय बिसोरलाय मा पार्टि अ बिसोर बिहामजो पार्टि अ बिहामजोफोरा इदि गुफुर गुफुर गाननांगौ सोर सासेया बिहामजो गेदेर बे गिदिर सोर सासे गेदेर हा কোনে ডাঙৰ আপুনি ডাঙৰ আৰু সেকেন্ডটো কোন আপুনি সেকেন্ড ওয়াও ও সেকেন্ডটো কোনটো ওইটো সেকেন্ডটো এটো সব ইয়াৰ মানে কৰবা দূৰপা আলহী আছে নেকি সব ওচৰে আছে ন সব মানে ঘৰৰ পৰিয়াল হে बे जाहैबाय माने गासिबो सासेनिनो बिहामजो गोजा दै ओमफ्राय आङो दायो मेनलि जायनि बे जौ सरग्राखौ एसे खिन्थिनि बिराद मोजांसो बानायदों माने बिसोर बेयावहाय नै नुदों दा नै वा माने बेखौ लाजाला आरोना आं इयाव नै इयाव थांनानै गाखोनांगोन दायो ओरै गाखोना वाव आयौ नै इयाव माने सायाव जिगाब होखाबाय ओमफ्राय नै बेयाव जिगाब होदों ओमफ्राय बेयाव एसे एरला नायनो दैया गिरिबो आं एसे बोला नायनि नै माने बिसोर गासिबो बेयाव साइमद गोजा आरो आं माने द्रन बायदि साफैबाय नै नुदों दा नै बिसोर जाहैबाय बिसोर मेन बुस्थुआ ओमफ्राय
बिदै गनाया ओइनि सिङाव बिदि गयो माने द्रामावहाय थुथुब गबाय दं माने थुथुबनो बेबायदि आरोखि आसा लोगोफोरना आं दिनैहाय नोंथांमोननो नैबे जोंहा ताराजान सांगिया याव फैनानै नोंथांमोननो जोंहा नैबे ददगां माने जोंनिनो सोमोन्दोआव आरोना जोंजोंनो माने उन्दैनिफ्रायनो बिथांमोना थाखानाय नालाय आंबो फैनानै बिथांमोनजों एसे रायलायबाय बिथांमोननि माखासे नेमफोरखौहाय खिन्थिबाय आरोना आंबो नैनिफ्राय दायो बेदरखौ आङो जानानै थांसै ना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आङो भिडिअखौ माने दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै अके बाय बाय चलो